Kokila Primary Harimau Afatni जानानै कनिया मुसाहारि बाबानि दैदेननायाव बे लेवला मिलखौ मोनसे
थावख्रि नुनाय मोसानायजों बेखेवना होबाय बिनि थाखायनो बे मोसाखावरि आइमोननिसिम एबा हारिमु आफादनिसिम बे गेवलां मेल आफादनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिहरनाय जाबाय आरो लोगोसे आइमोन बाबामोननो थुलुंगा महरै जोंहा बान्था फैदों बे बान्थाखौ दैदेनगिरि बाबाया जाहाथे आगाव फैयो बे बान्थाखौ ओरैबायदि होदों जोंनि गहपुर आन्चलिक दैदेन आफादा 200 रां आरो बिनिफ्राय मिरु आइजो आफादनिफ्राय 100 रां आरो प्रसार संसद आफादनिफ्राय 100 रां गासै 400 रां अननानै बान्थाखौ आजाव फैयो।